जोनोम मोननाय एपिबि राजखान्थि हानजाया दाब दाब जायगायाव ब्लक कमिटि दाबोदों बेबायदिनो दिनै चिरां जिल्लानि नैबे 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि दाबाय मा फोरमायगोन बे बुब्लियाव दिनै बे चिरां जिल्ला ब्लक कमिटिखौ जों दानाय जाबाय लोगोसे जों प्राइमारिखौबो दाफुंनाय जादों बेवहाय जों गोजोननाय मोन्दों बेवहाय लोब लोब मानसिफोरा बेवहाय जइन जाफैदों आरो जोंहा सासे मोजां बाथ्रा बेनो एपिपिनि सासे सेन्ट्रेल कमिटिनि सासे बिथाङाबो जों दिनै बेवहाय जइन जाफैदों नुनो मोनदों रायजो राजाफ्रा जोंखौ गासिबो बहुत माने गोजोननाय मोन्दों आरो लैहोर लैहोर फैनानै जोंखौ मा खालामदों आसा खालामदों इयुनावबो जोंखौ मोजाङै जोंखौ जइन जाफैनानै जोंखौ लैहोर लैहोर फैनानै पार्टिखौ गोगोम खालामगोन बेखौनो आं सानो लोगोसे आं सानो गुबुन गुबुन पार्टिफोरनि खोथाखौ आं जेबो बुंनो साना मानो होनबा जों पलिटिकेल खुनु सुथ्रु गैया मानो बुङोबा खामानि मावनाय सायावसो जायो सान्थि सुथि जादोंमोन खिन्थु दा जोंनि माखासे दावहारु मानसिफ्रा सानदुंनो गोजोननाय गैया गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा गोजोननाय गैया बेखौ लानानै जों बे एपिपि पार्टिखौ दानाय जादों आसा खालामो बयबो बेखौनो एपिपि पार्टिखौ आख'लायना लागोन आं बेखौनो रायजो राजानावबो खावलायो आरो गासिबो बिटि हालामनि मानसिफोरखौ आं बेखौनो खावलायो जे जोंनि एपिपि पार्टियाव अल्टारनेटिभ पार्टि जोंनि गोदान हान्जा दानायाव बयबो जइन जाफैगोन फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव गेलेनायनि थाखाय नोंथांमोना थिरांथा लाबाय नामा फैगौ बिसायख'थियाव जों बाहागो लागोन होननानै जों माखासे कमिटियाव जों रायलायदों जोंनि CWC कमिटियाव रायलायदों जेराव जों 100आव 100 देरहागोन बेफोरबायदि जों केन्डिडेट होगोन हायाब्ला किसुमान जों नायगोन जेरावनाखि जों 100आव 100 देरहागोन जुदि हायोब्ला गासैबो होजोबगोन हायाब्ला हयथ' जों एसे माखासे जों एसे दोनथ'नाय जागोन बेनो आरो सोरजोंबा एलायन्स जानायनि सम्भाबना एलायन्सआ दाबो जों माबा गैया मानो बुङोब्ला समाया बहुद गोलाव दङ एलायन्सनि खोथाखौ जों दाबो सिन्था खालामाखै जुदिहे जोंजों जुदि जोंनि पार्टिजों सोरबा मानसिफ्रा जुदि मोजां मोननानै जुदि बुङोब्ला हयथ' उनाव सिन्था खालामजागोन बेखौ दा सिन्था खालामथ'नाय जायाखै आरो थेंक इउ ओरैनो थैलांबाय सोरबा केसखौ दासिमबो उथायनो होननानै बुंदोंमोन केसखौबो उथायाखिसै बेबो मोनसे मानसिफोरा कर्टआव थाङोबा फैसाबो थाया जाबाय सोरबा दाउ अमा फाननानै बेबायदि जानांबाय बिदि अन्नाय बे अन्नायखौ सह्य करबो नङा कारणे जे बे अन्नायखौ जोङो नायनो हायैनि थाखाय किसुमान गोरिब गुन्द्राखौ बेफोरबायदि गांनाय उखैनायखौ जोङो सुफुंनो थाखाय बे अल्टारनेटिभ पार्टिखौ जों दानाय जादों नोंथांमोना मिथिगौ जे दा कोनो मोनसे आनस्टेबल जानायनि मोनसे जुग गैला गथिखे बिथांमोना जितु जोंखौ थगायबाय जोंखौ अन्याय खालामबाय बिनि थाखायनो जों मा सानबाय आमी कि भाबिसु आमी एदिया पलिटिकेलनि मोनसे संग्राम खालामनो थाखाय बे पार्टिखौ दानानै जोङो जोंनि गांनाय उखैनाय आमा गरीब किमान মানুহ আছে যিবিলাক মানে আপোনাৰ কোনো এটা সংস্থাপন পোৱা নাই এইবিলাকৰ লোৱাটোই আমাৰ ফাৰ্ষ্ট প্ৰায়ৰিটি হ'ব बेनो जोंनि गासिबो माने गिबि मोनसे जोंनि खामानि जादों आं आसा खालामो नोंथांमोना बे पार्टिखौ हयथ' बुजिखाबाय सालायबोनाय सरकारफोरखौ नोंथाङा नुखाबाय बेवहाय BJP आरो APPL सरकार सालायदों BJPआ मा सरकार सालायखो नोंथांमोनाबो नुबाय APPLआ मा सरकार सालायखो नोंथांमोना नुबाय जों रावनिबो पलिटिकेल पार्टिनि शत्रु नङा खिन्थु खामानि मावनायनि किसुमान माबाफ्रा मा होनो बेखौ खामानिफ्रा इसेबां माने गाहाय रोखोमनि खामानि बेखौ नुनानै बयबो रायजो राजाफ्रा बयबो मुगैनाय आरो गिनाय फैदों उनाव मा जागोन गथिखे आं आसा खालामो नोंथांमोना बे पार्टिखौ बिसास खालाम जों मोनसे शान्ति भाबै डिसिप्लिन भाबै जों बे पार्टिखौ दैदेनलांनो सानदों नोंथांमोना सहयोग खालामबा बे पार्टिया बहुत मोजां मोनसे पार्टि जानानै थागोन बर' हारिनि थाखाय आं गोबाव जेबो बुंला जोंहा गोबाव उननि समाव जोंहा बहुत बुंनांगौ खोथा दङ जों गोबां बाथ्राफोरखौ उनाव जों रायलायबावसिगोन बुंगोन खिन्थु खोथाया जाहैबाय बेल'नो जोंनो शान्तिखौ जोंनो रोखा नांगौ मानोना नों शान्तिखौ जों लाबोनो थाखाय बेखौ मादो दिनै सोरबा सोरबा मानसिफ्रा हयथ' जेबो संस्थापन मोनैनि थाखाय
संग्रामी मानसिफ्रा जोंखौ संस्था मोननि थाखाय हयथ' मोनबा मोनसे सानबावनो हागौ जाहाथे बे जिनिसा दाजाथों बेनिखायनो जोङो बे पार्टिखौ दानाय जादों आसा खालामो नोंथांमोना बे पार्टिखौ दले बले फैनानै जगदान खालामगोन आरोबाव जों बे पार्टिखौ सालायनो थाखाय जोंखौ सहयोग होगोन बेनो आं दिनै बे सुंद' बुंनायखौ आं बेहायनो फोजोबनाय जाबाय धन्यबाद।